खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो मोनबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरबावदों। आरो दिनै बेल' नंबावा, आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे आं मानि सायावहाय नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। दिनै बे मोनथाम पइन्टनि सायावनो बा बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों जेसेबांनाखि आंखौ मोजां मोनग्रा बा आंनि भिडिअखौ नायग्राफोर दङ, आं बे मोनथाम पइन्टनि सायावनो शेयार खालामनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। नाम्बार 1 पइन्टआ दिनै बेनो जाहैबाय मानगोनां राकेश सारनि बुंनाय राव। बिथांनि जे राकेश सारनि बुंनाय राव, बिथांनि बुंनाय रावफोरखौ आं माखासे भिडिअ क्लिप्सफोर दिनै लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आरो नाम्बार 2 पइन्ट, भारतनि संबिधाननि बुंनाय राव आरो बाइबेलनि बुंनाय राव, बे मोनथाम बिषयनि सायावनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। आरो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आंनो बोलो होनाय, थुलुंगा होनायानो जाहैबाय मानगोनां राकेश सारनि बुंनाय बिबुंथिफ्रा बा बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आंखौ थुलुंगा होदों आरो बोलो होदों। दिनै बेखौ लानानैनो बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला गिबियावनो नोंथांमोना राकेश सारा मा होनदों ख्रिस्टियानफोरखौ लानानै, बेखौ नोंथांमोना गिबियावनो नायनानै लाग्रोबानो जाबाय। খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ পৰিৱৰ্তন হৈছে আৰু ইয়াৰ ভিতৰত বহুত ডাঙৰ এটা চক্ৰই কাম কৰি আছে। ইয়াক ইউৰোপৰ যি দেশসমূহ আছে, মানে গ্ৰীচ বা ৰোম তেনেকুৱা দেশবিলাকৰ পৰা বহুত পইচা ফাণ্ডিং হয়। আৰু মিছনাৰীৰ যোনটো টাৰ্গেট, এইটোৱে হ'ল তেখেতসকলৰ ধৰ্মটো ইয়াত বিয়পোৱা। এই সময়ত বি টি চিত এতিয়া যি ধৰণৰ সমস্যা আমি দেখিবলৈ পাইছোঁ, বিশেষ কৰি ধৰ্মক লৈ পেলাই আমাৰ হিন্দু যি মানে সমাজ আছে, বড়োসকলৰ যোনটো বাথৌ হ'লেও যিহেতু হিন্দুৰ লগতে মানে চলে বা হিন্দুকে পালন কৰে, এই ধৰ্মৰ ব্যক্তিসকল বহুত কমি গৈছে। আৰু ইয়াৰ এই অঞ্চলৰ আগ্ৰাহী যোনটো ৰূপ, এইটো খ্ৰীষ্টান সমাজে লৈছে। মই আগতে কৈ আহি আছোঁ, মানে উত্তৰ অঞ্চলত বহুতখিনি মানুহ, আদিবাসীয়ে হওক বা বড়োসকলে হওক বা কোনোবা অন্য ধৰ্মৰ মানুহে হওক, জাতিৰে মানুহ হওক, সেই মানুহবিলাক সহজৰে খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ পৰিৱৰ্তন হৈছে। আৰু ইয়াৰ ভিতৰত বহুত ডাঙৰ এটা চক্ৰই কাম কৰি আছে। ইয়াক ইউৰোপৰ যি দেশসমূহ আছে, মানে গ্ৰীচ বা ৰোম তেনেকুৱা দেশবিলাকৰ পৰা। अब्ला आसा खालामो नोंथांमोना बे समावहाय राकेश सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोब रोखायै खोनाबाय ना आरो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। आरो आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय सोरनिबा एगेन्स्टआव नङा बा सोरखौबा दुखु मोननानै नङा ना, बेखौ मिथिज्लायनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। आरो आंनि बे भिडिअनि गेजेरजों सोरखौबा सोंखारिनांगौ बे दिनै गैया आरो जानोबो मोननाय नङा। आं बेखौ गिबियावनो खावलायखानाय जाबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, नाम्बार 1 पइन्ट बेखौनो जोङो मिथिनानै लाग्रोनि जे राकेश सारा मा बुंदों जों ख्रिस्टियानफोरखौ लानानै। राकेश सारा दिनै बेखौनो बुंदों जे डाঙर चक्र काम কৰি আছে होननानैहाय एसामिस रावजोंहाय बुंदों जे जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहाय बा जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरावनो मोनसे बिराद गिदिर चक्रआ दिनै खामानि मावगासिनो दं बा ख्रिस्टियानफ्रा बे चक्रखौ लानानै खामानि मावगासिनो दं बा खामानि जागासिनो दं होननानै बिथाङा बे रावखौ फोरमायदों। जेसेबांनाखि साहा ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जातिफोर दङ, बे जातिफोरनि गेजेराव बे चक्रआ खामानि मावदों आरोखि बिथांनि मथेब्ला। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दिनै बे बाथ्राखौनो दिनै बुंगोन। सोरबा सासे जातिनि दैदेनगिरिया, सोरबा सासे जातिनि लिडार बा पलिटिकेलनि बा राजनितिकनि
दैदेनगिरिया दिनै धोरोमनि इस्युआव फैनो नाङा मानोना राजखान्थिया फोरोङा जे धोरोमनि बिरोधि खालामनो बा धोरोमनि सायाव सोरबा माबा मोनसे धोरोमनि सायाव बाथ्रा बुंनो बेखौ आं सानो राजनितिका दिनै बेखौ फोरोङा राजनितिका दिनै बेखौसो फोरोंदों ना देशा माब्रै रैखाथि आरो जौगागोन जाथिया हारिया माब्रै डेभेलप जागोन बेफोरखौ लानानैसो राजखान्थि खालामनायखौ पलिटिकेल साइन्सफ्रा मा जोंनो दिनै बेखौ फोरोङा नाथाय धोरोमखौ लानानै पलिटिकेल बा राजखान्थि गेलेनो दिनै फोरोङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो बे समाव मिथिनानै लाबावनि जे माबादि डाঙर चक्रआ जोंनि गेजेराव खामानि मावदों इनायनो मिनिथाव बाथ्रा आरोखि बियो ओमफ्राय बेराफारसे सानोब्ला इनायनो दुखुनांथाव बाथ्रा मानोना ख्रिस्टियानफोरनि सायावहाय इनायनो नेगेटिभ माइन्ड बे बिथांनाव जानांगौ साननाय दङ नाथाय बेबायदि गैया होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों आं ख्रिस्टियानखाय आं दिनै बेखौ रोखा बुंगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा जुदि डाঙर चक्रआ ना जोंनि गेजेराव खामानि मावदोंबा सारा गावनो खुद बेखौ फोरमान नायनो नांगौ आनजाद लानो नांगौ स्पटआव थांनो नांगौ नाथाय सोरनिबा बुंनायखौ सोरनिबा एरसन गायसनखौ जुदि लानानै थाबायोब्ला मा जायो लाजिनांनो गोनां जायो आरो गावनि रोंगौथिखौ सिनायथि होनाय जायो जे आं बेसेबां गोरों बेसेबां नलेज दं बेनि सायावहाय आरो मा जायो जोबनायाव लाजिनांनो गोनां जायो गाज्रि मुं सुजानोबो दिनै गोनां जायो आरोखि दा बुङैनि सिगां जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों नोङो बेखौ सानग्रोनो नांगौ आरो दिनै बेल' नंबावा जोङो मिथिनानै लाबावनि बा आं नोंथांमोननो बेखौनो क्लियार खालामगोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जों ख्रिस्टियानफोरनियाव बेबायदि डाঙर चक्र जोंनियाव गैया आरोखि चक्र होननानै बुङोब्लाथ' बयबो मिथिगौ ओरै आसि खालामनानै आं गोबांथार भिडिअ नायबाय थायो ना आसियाव ओरै सोर गिदिङो बेखौसो चक्र होनो नामा ना आरो जों ख्रिस्टियानफोरनियाव बेबायदि चक्र गैया आरो बेबायदि चक्रआ सोरनाव दं मिथिगौ ना सोर बाहायो बे चक्रखौ जों दिनै गोबांथार इउटुबफ्राव आं गोबांथार मोनफ्रोमबो जाथिनि हारिनि मोदाय दावदायनि गासैखौबो दिनै आङो नायो आं इउटुबफ्राव दिनै बेखौ नुनो मोनो मा कृष्ण बिष्णु बा शिबफोरनि आखायावसो दिनै बे चक्रखौ दिनै नुनो मोनो आरो बिथांमोना बे चक्रखौ दुष्टफोरखौ गाज्रिफोरखौ फोजोबस्रांनो थाखायसो बाहायो आरोखि बिथांमोनाबो जै ओरै खालामनानै थिनहरबाथाय थांबाय आरो जे गाज्रि मानसिफोर दङ बेखौ फोजोबस्रांनानैसो बियो फैगोन आरोखि दिनै बेफोरखौसो दिनै बाहायनाय नुनो मोनो आरोखि चक्रनि खामानिया नाथाय जों ख्रिस्टियानफोरनियाव बेबादि जोंनियाव गैया डाঙर चक्र जोंनियाव माब्लाबाबो गैया आरोखि थ' बेखौ एकदमबारे मिथिथारनो नांगोन आरोखि आरो दिनै बेल' नंबावा ना सारा जोंना मामा इउरप ग्रिस मामा रम बुंलायलांबाय दिनै बियो बुङैनि सिगां सारा एसे साननानै नायग्रोयोब्ला बिराद गाहामसिन मोजांसिन जागौमोन आरोखि ना आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे सासे राजखान्थिनि दैदेनगिरिया धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो मोना ना मा होनो गेलेनो मोना मानो होननानै बुङोब्ला नोंथांखौ जानांगौ सोरबा बबेबा धोरोमनि मानसिया इनायनो मोजां मोनो आरो नोंथांनो भटबो होदों जानांगौ ना दिनै बेफोरखौ खालामोब्ला मा जागोन ना गोबांथार दिनै माइनासफोर दिनै जानानै फैयो थ' बेनिखायनो राजखान्थिया दिनै बेखौ फोरोङा थ' आरो दिनै बेल' नङा बिथाङा बुंबावदों गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनै बारा जालांबाय बा एरलांबाय बेफोरनि सोमोन्दैबो एरलांखागोनानो ना मा होनो मानो होननानै बुङोब्ला सोरबा ख्रिस्टियाना हाबा जाबाय जुदा जाबाय बेनि फिसा फोलेरनि फोलेर बिदा फंबायनि बिदा फंबाय बेफोरबायदि जानानै एरलांबाय आरोखि ना बर'नि गेजेरावनो जा सावथालफोरनि गेजेरावनो जा राभाफोरनि उरावफोरनि नेपालिफोरनि बा बिहारि बाङालिफोरनि राजबंशिफोरनि गेजेरावनो जा बेफोर एरलांबाय आरोखि ना एरलांबाय बेफोरबायदिनो दिनै बांलांबाय आरोखि नाथाय डाঙर चक्र न' बेफोरबायदि गैया आरोखि थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बुजिबाय अब्ला जोङो बे समाव मिथिनानै लाबावनि जे बे सारनि जे बुंनाय रावफ्रानो दिनै बे भिडिअखौ लाबोनो थाखाय आंनो बोलो होदों नालाय थुलुंगा होदों नालाय आरो नाम्बार 2 पइन्ट नोंथांमोनजों आङो शेयार खालामबावनि थ' बेनो जाहैबाय जे भारतनि संबिधाननि बुंनाय राव
जे जोंनि भारतनि संबिधाननि बुंनाय रावखौ जों बयबो मिथिखागौ अब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै शेयार खालामनो सानबावदों तो बेनो जाहैबाय जे आर्टिकल 25 आवहाय आरो बिनि सिगां आरो बिनि गाहायावबो मा बुंदों फरायब्ला जों दिनै मोननो हायो ओरैबायदि मोननो हायो ना right to freely profess ना practice and propagate बे मोनथाम बिषयखौल' दिनै बे मिनिंखौल' नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानबावदों जों दिनै बयबो गोरोंखा मिथिखागौ अब्लाबो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों आरोखि जोंनि भारतनि संबिधाना मोनफ्रोमबो साफ्रोमबो धोरोमनि मानसिखौ जोंनि भारत बर्षआव थानाय जेखि जाथियानो जा जेखि धोरोमनि मानसियानो जाया मानो बिथांमोननो ना मा होनदों एकदमबारे राइट टु फ्रिलि मा खालामनो होदोंनो प्रपेस खालामनो होदों फ्रिलि उदाङै प्रपेस माने गावनि धोरोम फोथायनायखौ फोसावनाय गुबुनजों शेयार खालामनो हानाय बेबायदि फ्रिलि उदांस्रि राइट आरो मोनथायखौ दिनै होदों आरोखि साफ्रोम धोरोमनि मानसिखौ आरो दिनै बेल' नङा प्रेक्टिस सर' बा सरसा खालामनो दिनै बेखौ होदों जोंनि भारतनि संबिधाना आरो दिनै बेल' नङा एन्ड प्रपागेट माने गाव जि धोरोमखौ फोथायदों बेखौ फोसावनो बा गोसारहोनायावबो बा सोरबा सासे गुबुन मानसिजों शेयार खालामनायावबो बेखौ मा फ्रिडम उदांस्रिखौ दिनै होदों जोंनि भारतनि संबिधाना नोंथाङा जेखि धोरोमनि मानसि जाया मानो गावनि धोरोम फोथायनायखौ सोरजोंबा शेयार खालामनो फोसावलांनो खिन्थालांनो थाखायबो बेखौ जोंनो राइट्सखौ मोनथायखौ दिनै जोंनो होदों आरोखि तो बेनिखायनो बेखौबो दिनै जों मिथिनो नांगोन जे ना सोरबा सोरबा बेफोरखौ मिथिनो लुबैबाय सोरबा सोरबा दिनै गावनि धोरोमनि बिसय खोन्थाबाय सोरबा सोरबा गावनि फोथायनायनि बिसय खोन्थाबाय बेफ्राव बुजिलायनानै बा मोजां मोनलायनानै सोरबा सोरबा बबेबा धोरोमखौ लाबाय दिनै बेफोरबायदि दिनै जोंनि गेजेराव बा जोंनि भारत देशआव दिनै जागासिनो दङ मिथिबायना नाथाय खालि एसेबाथाय ख्रिस्टियाननियावल' फैयोब्लालाय बोरै जालायखो ना मा होनो एसेबाथाय ख्रिस्टानखौल' नाम लायोबालाय बोरै जालायखो एसेबाथाय ख्रिस्टानखौल' नाम लायोबा आं माब्लाबा सानो गिबाय नामाब्रा ख्रिस्टानफोरखौलाय ना बेफोरबायदिबो दिनै आङो सानो आरोखि माब्लाबा मा जाखो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला फोरबो जिशु ख्रिस्ट'आ बे संसाराव दङमोन अब्ला बियो बेबायदि बाथ्राफोर दिनै बुंनानै गालांदों ना गाव थैयैनि सिगां थैनानै सिखारफिनैनि सिगां जिशु ख्रिस्ट'आ थैनानै सिखारफिनदों दे सिखांफिनथारदों आरो सोरगोआव थांदों बेनिखायनो जिशु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै बुहुमनि मानसिया दिनै खुलुमदों बियो बुंदों आंखौनो मुगैबायब्ला that means आंखौनो क्रुसाव होबायब्ला नोंसोरखौबो नेवसिगोन मुगैगोन होननानै बुंनानै गालांखादों जिशु ख्रिस्ट'आ दिनै बेनिखायनो जायफ्रा जिशु ख्रिस्ट'खौ फोथायो खुलुमो बिथांमोना माब्लाबा माब्लाबा नासयजानो नेवसिजायोबो नासयजायोबो दिनै बे रावा फलिगासिनो दङ जोंनि गेजेरावहाय अब्ला फैदो बे समावहाय नाम्बार 1 पइन्टबो जोब्बाय नाम्बार 2 पइन्टआबो जोब्बाय अब्ला आं नोंथांमोननो ना मोनसे बिषय आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबावदों ना आं दहाय एसे गिबियाव होनबाय नालाय मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिया गावनि धोरोम फोथायनायखौ शेयार खालामनो खोन्थालांनो फोसावहोलांनो गोसारहोलांनो राइट दङ बा मोनथाय दङ नाथाय बेखौ मिथिथारनांगोन नाथाय सोरखौबा जबरदस्ति खालामनो बा नाथाय सोरखौबा फर्स खालामनो मोननाय नङा जोंनि भारतनि संबिधाना बेखौ एलाउ होआखै नों जार फलाव बेखौ मोजां मोनथ्रा ना सुखुथारा बे धोरोमखौ सोरबा जुदि बेयाव फर्स खालामोब्ला मा जागोन बेखौ जोंनि भारतनि संबिधाना फर्स खालामनो मोना होननानै एलाउ होआखै दिनै बेखौ जों दिनै बयबो मिथिखागौ नाथाय ना फर्स खालामनाय बायदि गोबांथार बाथ्राफोर दिनै बाहायनायखौ दिनै नुनो मोनदों नाथाय नङा दाङर चक्रआ जों ख्रिस्टानफोरनियाव गैया आरो फर्स खालामनाया जोंनियाव गैया सोरखौबा नारसिनथाबनाय बेबायदि जोंनियाव गैया बेखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों रोखा शेयार खालामदों आरोखि आरो दिनै नोंथांमोननो जोबनायाव नाम्बार 3 पइन्टआव बेखौनो शेयार खालामनो सानदों बाइबेलनि बुंनाय राव मानि
जिशु ख्रिस्टनि राव आं बेखौ दिनै नोंथांमोनजों जोबनायाव शेयार खालामनो सानदों। जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन अब्ला बे समाव जिशु ख्रिस्टआ मा बुंदों? जेब्ला बियो मानसिफोरनि सुबुं हारिनि पापखौ गावनि बेसेन गोसा थैजों सुस्रानो थाखाय कालबारि क्रुसाव गावनि थैखौ बोहैहोयो आरो बेयावनो थैयो, थैनानै सानथामनियावनो सिखांफिनो हाखरनिफ्राय आरो सिखांफिननायनि उनाव गाव सोरगोआव थाङैनि सिगां बे बाथ्राखौ गावनि शिष्यफोरनो गावनि सेलाफोरनो बुंनानै गालांदों आरो फोरोंलांदों आरो हुकुम होदों आरोखि जिशु ख्रिस्टआ। दिनै बे रावखौनो नोंथांमोना आं बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि। जायफ्रा दायो नायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बाव ओरैबायदि लिरदों बाइबेलनिफ्राय गाहाम खौरां माथाइनि 28 बालाबनि 19 सिरि आरो 20 सिरि। गस्पेल अफ माथिउ चैप्टार 28 19 and 20 बेयाव बुंदों, बेनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम, बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो। जिसुआ बे हुकुमखौ होआसै गावनि सेलाफोरनो। मानो? नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मोनफ्रोमखौबो आंनि सेलाफोर खालामहै होनना बुंदों। बुहुमाव थांनानै जेसेबांनाखि फोलेर जाथि हारि हारिसाफोर दङ आंनि सेलाफोर खालाम आरो बिथांमोना जुदि फोथायोब्ला बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो होननानै बुंदों आरोखि। आरो दिनै 20 सिरियाव बुंबावदों, आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। जायफ्रा फोथायगोन बिसोरनो फोरोंनो नांगौ। जिशु ख्रिस्टआ मा हुकुम आयेनफोर होदोंमोन। नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं होननानै जिशु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों। दा बेनिखायनो डियार भिउवार्स, बे बाथ्राखौ लानानैनो दिनै जों ख्रिस्टियानफ्रा मिथिबायना जिशु ख्रिस्टआ जे हुकुमखौ होदों, जे जिउनि बासायजानाय पापनिफ्राय बोरै गनायखौ मोननो हायो, जोंनि बे जिउआ थैनायनि उनाव बोरै सोरगोआव सहैयो, ओमफ्राय जे जोंनि पापआ क्षमा होजाथावथाव नङामोन बियो बोरै क्षमा मोननो हायो बेखौहाय फोरोंलांनो जोंनो हुकुम होबाय। दा बेखौनो मा खालामो मिथिगौना? गोबांथार गिदिर गिदिर बे जिशु ख्रिस्टनि हाबा मावग्रा बिथांमोना मा खालामो? खोन्थायो, फोरोङो आरो जायफ्रा फोथायो नाजावो बिथांमोनखौ मा खालामो मिथिबायना? जिशु ख्रिस्टआ हुकुम होखादों। दिनै जिशुनि सेला बा ख्रिस्टानखौनो बुंनो नांगोन। दिनै जायफ्रा फोथायो, नाथाय फर्स नङा दे, फर्स नङा, जे बे हुकुमखौ लानानै दिनै पापनिफ्राय उदांस्रि मोनथों ना, जों जिउफ्रा थैनानै थांनायनि उनाव जोंनि जिउफ्रा बासायजानायखौ मोनथों, सोरगोआव सहैथों होननानैसो बे खामानिखौ दिनै मावनाय जादों। दनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खुब रोखायै मिथिबाय जे जोंनि भारतनि संबिधाना मा होनदों आरो जोंनि बाइबेला मा होननानै बुंदों आरो मानगोनां सार राकेशआ मा बुंदों। थ' हामबायसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खुब रोखायै माबा मोनसे जिनिसखौ मिथिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौबो बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।